नंगौ बेयो जोबोद थार बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जिहेतु नुनो मोनदों जे दा नैबे फैबाय थानाय बिसायख'थि 2024 लकसभानि खेत्रआव खारन इउपिपिएल आबो दा रुलिं सरकार थाखा फैसा बिसोरहा जथेस्थ' दङ आरो बिपिएफ होना मानो बिपिएफ मोनसे जरदार पार्टिका जथेस्थ' दा बिनि गेजेराव मथामथि स्ट्रंलि आं बिसोरजों फाइट खालामनाय एकमात्र आंल' केन्डिडेट जानानै दं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जिहेतु माखासे निर्दलीय फिरदलीया थागोन फिसा फिसौ केन्डिडेट बिथांमोनहाथ' दासिमबो खुनु फिल्डआवनो ओंखाराखै आं मोनथिनाय मथेब्ला ओंखायनो दा समान समान आङो फुरा बिसोरजों जुजिनानै दङ आरो गोबां मानसिफ्रानो बुंदों नोंगौ सार नोंथांनि जिहेतु फाइटआ जथेस्थ' जोंबो नुनो मोनदों आरो गोबां पार्टिया फैदोंब्लाबो बेबायदि गोहोम खोलैनो हायाखै नोंगौ आं जेरैखि जाया जेरैखौ खस्थ' खालामदों ओरै आं फल फिथाइखौ मोनजागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला गोबां जनगोष्ठीफ्रा आंखौ बिराद एक्सेप्ट खालामदों आरो बुंदों जे फैबाय थानाय दाव 2024 आव जिहेतु गमामायैनो नोंथांनि बे पाब्लिक रिलेसन पार्टिनि नेतृत्व नोंथांखौ जों देरहासार खालामनो हरगोन नैबे खेत्रआव खारन 17 बोसोर बा 15 बोसोर बिपिएफखौबो नायबाय आरो बेसे गोबाव नायबावनो आरो लोगोसे इउपिपिएल सरकाराबोथ' हनै बिजेपिजों लोगोसे थादोंब्ला बिथांमोना सेरखम बायदि स्पष्ट मावनो हायाखै दा बे खेत्रआव बुंदों पाब्लिकफ्रा जितु इउपिपिएलखौबो जों फोथायनो हाला आरो एमपिनि खेत्रआवथ' आं बारे बारे बुंदों आगोलावनो जे बिथांमोना फिटेस्ट केन्डिडेट गैया आरो दुखु गोनां बाथ्राया बेनो आं गासै 65टा मिटिं खालामनानै नुनो मोनदों जे बिथांमोननि माखासे वार्कारफ्रानो गिदिर गिदिर नेताफ्रा खिन्थु गाबदोंनो जिहेतु अबे केन्डिडेटखौ जों होनांगौ होफ्लांगो बे खोथाखौ जोंनि खस्थ'नि फिथाइया फुला मोनजागोन ना मोनजाया बे खोथाखौ बुंगासिनो दङ बिपिएफना जाया माने इउपिपिएलनानो जाया माने खारन जोंनाबो गोबां मानसि दं बिसोरनि गेजेराव मोजां लोगोफोर एसे बेफोरबायदि खेत्र पार्टिया जायखिजायाबो एज ए हिउमेन बिं हिसाबै गुड रिलेसनशिप जिहेतु जों मोनथिनो मोनोथ' जिहेतु पार्टिया डिफारेन्स जानो हागौ आइडिअलजिफ्रा आलादा जानो हागौ बेफोरबायदि खेत्र आरोखि दा आंनि बुंनायनि खारना आं दिनै मानो थाखाय जुजिगासिनो एमपिखौ खारन 2024 आव खुनु प्रकारैबो आंखौ लाखिनो हाया बे एकदम 100% देरहागोन आं बेखौ आगोलनिफ्राय बुंदों दिनैसिमबो बुंगोन खारन जोंनि थाखाय जोबोद जेंगोना दा आं मोनसेल' खावलायगोन जोंनि बर' फिसा आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा चिरां बाक्सानिखौ मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा माखासे जेंगोना दङ फार्स्टआव आङो बेखौनो बुंनो सानो जोंनि जेंगोना जाहैबाय जोंहा दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरेखम जोंनि हेंथाय बा 6 शेड्युल ओनसोलाव जेरेखम डिस्ट्रय खालामनो थाखाय मोनसे कौशल लादों षड़यन्त्र खालामगासिनो दं दा बे खेत्रखौ बेखौ रक्षना बेखना प्रटेक्सन होनो थाखाय आं दिनै पाब्लिक रिलेसनशिप पार्टिखौ आं दिनै गमामायैनो खुलिनानै जिहेतु आं दा स्ट्रंलि खालामनांदों खारन मानो होनना बुङोबा इउपिपिएल बेबायदि जिहेतु बिथांमोननि जिहेतु साननाय हनायखौ आं हमनो मोनदों जोबोद नोरजिया आरो दुरबलता दा बे खेत्रआव आङो दिनै बे पार्टिखौ गठन खालामनांदों बाध्य जादों आरो दिनै थारैनो नोंगौ गोबां जनगोष्ठीफ्रा आंखौ मोजां मोनदों आरो आङो दाब दाब जायगायाव गोबाङैनो बाइक रेलिबो होबाय आरो इउपिपिएल बिपिएफजों समान समान सासे मोनसे सामान्य फिसा आन्चलिक दला जे बिसोरजों चेलेन्ज खालामनांगौआ बे आंनि थाखाय जोबोद जेनेबा बिराद खस्थ'नि बा जेनेबा हाथावथाव नङामोन आरोखि थेवब्लाबो दिनै नुनो मोनदों आंथ' होनदों जेसेबांनाखि नाजागोन इसेबां आं सेस्था खालामबाय थागोन गोसो सिंनिफ्राय आरो जथेस्थ' पाब्लिकफ्रा आंखौ दिनै हाजार हाजार जनताया आंखौ सापर्ट खालामगासिनो दङ आं होनदों बेनि खेत्रआव अलमस्ट आं गैयाबाबो 1-1.5 लाखनि खेत्रआव देरहागोन आं सानदोंमोन 60-70 हाजाराव देरहागोन खिन्थु आंखौ बुंनो सानदों खारन 1-1.5 लाखआव आं देरहानायखौ गमामायैनो नुहुरदों मानो होनना बुङोब्ला गोबां आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्राबो बुंदों जोंनि बर' माहारि बिदा फंबायफ्रा जिहेतु एबार बे खेबसेयाव बेखौ एबार जिहेतु दिल्लीसिम फाथायहरनो थाखाय जों थिरांथा लागोन बे खोथाखौ बुंदों आरो खोनानाय मथेब्ला ओंखायनो आं दा गुरैयै खावलायहरो जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ जिहेतु क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टनि बिदा फंबायफोरखौ खारन साननानै नाय मानो होननानै बुङोबा दिल्लीयाव मोजां केन्डिडेटखौ नांगौ नङा होमबा दा दिल्लीनि खेत्रआव जों बुंनो थाङोब्ला जिहेतु दिनै उन्दुनानै थायोब्लाथ' बे जानाय नङा खारन जोंहा माखासे जोंनि जेंनाखौ जों सुफुंनांगौ बाथ्रा दङ आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो आंहा दिनै बुंनो थाङोबा मोनसे खोथाखौ आं बुंनो थाङो जे नैबे खेत्रआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथिमोन मानो होननानै बुङोब्ला दिनै बारे बारे बे खोथाखौ बुंगासिनो दङ जिहेतु इउपिपिएल बिपिएफनि केन्डिडेटखौबो बिथांमोनहा बेबायदि जेरेखम साखाफारा जादोंब्लाबो बिथांमोननि मोखांखौ नुनो मोनदों जे गोसोम गोसोम बिथांमोना मोनसे मोखाङाव जेराव खुसे बेफोरबायदि जिनिसा गैया आरोखि खारन बिथांमोना निश्चितभाबे गावसोरखौ जेनखागोन सानदों आरो बे खेत्रआव गोबां मानसिफ्रा हमदांनो हादों आरो लोगोसे माखासे हिरा सरननिया बिथाङाथ' गेलेनो मोनला जिहेतु खोनानाय मथेबा बिथांमोननि वार्कार्सफ्राबो माखासे आंजों कन्टेक्ट खालामगासिनो दं आरो बिथांमोना जथेस्थ' फैनानै गोबाङैनो बिसोर जयनिं जाफैगोन आं खिन्थु मोनसे खोथा आरो बुंनो सानो आं बेखौ आगोलाव बुंदों जोबोद मिनिथावना बाथ्रा आं कालसार साना बेखौ मोनसे कालसार बायदिसो लादों जेनेबा इउपिपिएल जयनिं प्रग्राम नङा होमबा खिन्थु आंना दिनैसिम जयनिं आं मोनसेबो खालामाखै खालामनायबो नङा बेखौ आं बुङो खारन माखासे नोंसोर नुनो मोनदों खुनु नेसनेल पार्टिया बेबायदि इसेबां जयनिं खालामाखै आं बेखौ बारै बुंदों बिसिना जाहैबाय बेबायदि गोदान मानसि गैया बै फुराना मानसिफ्रानो बिसोरनो एकदम हाजिरा जानानै इउपिपिएलआ गिदिंलायबाय थानाय आरोखि बेनो बे मोखाङा
जयनिं खालामबा नोङो मालाबा नोंसोर बिसास खालामबा खिथि खिथि थांनानै नायबा माखासे 10% 20%खौनो मथा मथि गावसिनि बेनिफ्राय बे दाब दाब बे जयनिं बेसो गोदान जाबाय थायो बेनो बेयाव गिदिंबाय थायो दा बेफोरबायदि खेत्र'यै पाब्लिकफ्रा बे खोथाखौ गमामायैनो हमनो मोनदों दा गतिके आंनि बुंनायनि खारना आं बेखौल' मोनसे बुंनो सानो जे जोंनि बिदा फंबाय रायजो राजाखौ क'क्राझारनि खेत्र'यै जिहेतु नैबे फैबाय थानाय दानाव जिहेतु 2024नि बिसायख'थियाव आंखौ जोबोद गाजा गोमजायै सापर्ट होगोन बा मोजां खामानि मावलांनो थाखाय आं बेखौनो खावलायहरगोन आरो फैबाय थानाय दानाव आङो बेखौनो सानो जे रायजो राजा एबा बिदा फंबायमोननि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावगोन हाजासे आरो जथेस्थ' आङो बेखौ नुनो मोनदों नोंगौ बे जोंनि थाखाय हारिनि थाखाय बे मोजां नङा जोबोद दुखु गोनां खारन बेनि थाखायथ' मोनसे खाबु नांगोन नङा होमबा सेन्ट्रेलाव सरकारजों सावरायनो थाखाय दा बे खेत्र'खौ लानानैथ' नांगौ दा जोंनि थाखाय गोबां थासारिया गाज्रि जानानै थांदों मानो होनना बुङोब्ला दिनै आं बेखौनो बारे बारे बुंदों आंथ' हाजारखि सेस्था खालामा माने दा डाइरेक्टलि जोंथ' फिसा फिसौ हिसाबै जों दा मोनसे जेनेबा पावाराव गैयालासिनो जिहेतु जों सासे फांसनलेस जेनेबा खामानि गैयै दा नैबे खेत्र'आव थासारियाव खुनु जोंनाव सक्तिबो गैया दा एसेबां आंनिफ्राय बेखौ आं बुंनो हानायखौ आङो सानाखै खिन्थु थेवब्लाबो आंनाव जेसेबां आइडिया दं बेखिनिखौ आं बुंनो सानदों खारन गमामायैनो बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जोंनि थाखाय जोंनि रन्जन दैमारि बयसआबो बेसारा जानानै थांबाय आदा रन्जन दैमारि गैयाबो 65 प्लासआनो जाबाय दिनै बे खेत्र'आव सावरायनांगौ दंमोन आरो आं बेखौनो आंनि सिंनिफ्राय आं जेसेबां बुंनो सानो दिनै पलिटिकेलनि खेत्र'आव बिथांमोनाबो गासिबो दा आलदा आलदा गावस्राजोब्बाय दिनै बे मोनसे बिसिनि थाखाय जोबोद उइक दा आं सानदोंमोन एनडिपिफ्रा जुदि एकगुट जुदि जायोमोनब्ला आरोखि ना बेफोरबायदि खेत्र'यै माबा मोनसे होमबा स्ट्रंलि मोनसे साननाय केपासिटि हागौमोन आरो बेनि खेत्र'आव खारन दिनै सोरबा गबिन्द ग्रुप सोरबा रन्जन ग्रुप आरो सोरबा इत्यादि बिराद माने बेफोरबायदि खेत्र'यै गावलांबाय आङो बेखौ बुंनो सानाखै ओंखायनो दा आंनि फैनायनि दा बे खेत्र'आव बुंनायनि खारना बेनो जिहेतु आङो बेखौ कमिटमेन्ट मोजाङै होनो हानाय नङा खिन्थु जुदि जथेस्थ' 2024आव जुदि देरहानो हायोब्ला बा देरहाबायबा आं सानोदि बे खामानिखौ आं साक्सेसफुल खालामनो थाखाय आं जेसेबां हायो आंनि गोसोनिफ्राय सेस्था खालामगोन सेन्ट्रेलाव आं टक खालामगोन स्पेसियेल भाबै आरो गिदिर गिदिर लिडारफोरखौ आं सावरायगोन आरो बे आंनि दायित्व थागोन आरोखि आं बुंनाय नङा दि डाइरेक्टलि आं बेखौ आंनिफ्राय हागोन होननानै दा नैबे सिटुवेसनाव खारन आंहा जेबो बेबायदि सक्ति गैया खिन्थु हय आं जुदि नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि साक्सेसफुल जायोब्ला बेखौ आं निश्चितभावे आं बेनि थाखाय हाजासे सेस्था खालामगोन सावरायनायखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायना बेखौ बे खेत्र'आव आं सोरनिबा सुक्ति जादों आंहा बेखौ जेबो फाजाया आरो बुंनोबो साना सुक्तिया माबायदि जादों जाया बेखौ बुङा खिन्थु आङो मालायनि जे जायगायाव मोनसे बर'नि खोथा थायो मालायनि बे अनला खारियाव आगान थायो खोथाखौ आं रायलायनाय नङा आरोखि सोरबा बेयाव हालौखांनानै थांनायाव आं बेयाव जेनेबा माइ गायनाय नङा आरोखि सारनाय नङा खारन आं बे खोथाखौ बुंनो थाङा आरो मानो होनना बुङोबा आं जथेस्थ' गावनि मोनसे साननाय हनाय आइडियलजिजोंसो आं बेखौ पजिसन मोनसे टारगेट बानायनानै मा सिस्टेमै बेखौ सावरायहैनांगौ बेखौ टारगेट खालामगोन आरोखि बे खेत्र'यै दा ओंखायनो आङो बेखौनो दा मोनसे आंनि गुरै खावलायहरनाय आरोखि बेयाव बिथांमोनहा जिहेतु सोरबाबा गावबा गाव बयसजों बेसारा लोगोसे अनुजायै सोरबा सारेन्डार जाबाय सोरबाबा खस्थ'यै जेंगोनाजों थांनानै थानांबाय सोरबाबा बहुद खस्थ' दा बेफोरबायदि खेत्र'यै दा आं बेखौल' बुंगोन ओंखायनो जिहेतु फैबाय थानाय दानाव जुदि 2024आव जुदि आङो साक्सेसफुल जाबाय बा देरहासार जानाय बायदि जायोब्ला अब्ला निस्सय आङो 2024नि थाखाय 100% निश्चय आं फाइट खालामगोन बेखौ मावनो थाखाय सेस्था खालामगोन बे आंनि दायित्व थागोन आरो बेयाव आं बुंदों बेयाव आरो नैबे जा सिटुवेसनाव दा इउपिएलनि केन्डिडेट बिथांमोना बेखौ साक्सेसफुल खालामनो हानाय आंनि बाहेरायाव बहुद स्पस्ट खोथा बुंनो हायो खारन आं सरकारखौ माबायदि नारसिननांगौ बे केपासिटिखौ आं टारगेट खालामगोन आरो बेखिनि माबाया दायित्वआ आंनाव थागोन आरो लोगोसे जथेस्थ' आंनाव बेखिनि मावनो हानाय क्वालिटियाबो दङ खारन आङो मास्टार डिग्रि मेनेजमेन्ट खालामनाय मेनेजमेन्टखौ माबायदि खालामो बिराद एक्सपार्ट बेखौ खालामनो रोंगौ आरो मास कम खालामनाय मानसि आङो आरो बेखिनियावनो आं माबायदि पइन्टआव थांनांगौ हाबनांगौ माबायदि मेनेज खालामनांगौ मानसिखौ बहुत दोननांगौ रिप्लेस खालामनायाव आं बहुत एडभान्स आं बेफोरबायदि खेत्र'आव हागोन आरो बेबायदि आं आसा खालामो जे गृह बिसास आंखौ जुदि पाब्लिकफ्रा 2024 साखाफारा जुदि आंखौ देरहाहरबा निश्चितभावे आङो सरकारखौ इन्टारनेलि आङो पावार हाउसाव होनाबाबो आं जाय गिदिर लिडार बिथांमोनखौ आङो सावरायगोन बिथांमोननि थाखाय साक्सेसफुल हानायखिनिखौ आङो सेस्था खालामबाय थागोन फैबाय थानायाव डिसकास खालामगोन बिनि हखाय बेखौनो आं बुंगोन आं बुंनाय नङा दि डाइरेक्ट आं देरहानाय लोगो लोगो बिथांखौ जेल सिंनिफ्राय लाबोनो हागोन बे खोथाखौ आं दा बुंथ'नो हाया खारन मावनांगौआ सोरमोन दिनै नङा होमबा
हायोमोन जेला दा इउपिएल बिपिखौ बुंनो थाङोबा आं दिनै बुंबा बिथांमोनखौ गाज्रि मोननो हागौ जेला 15 बोसोर दंमोन होनबा बिसोर साथाम अलरेडि मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार दंमोन बे समाव कंग्रेस गभर्नमेन्ट बे समाव गमामायै जुदि हानांगौमोन बिसोर बिथांमोनाबो बिपिबाबो हायोमोन दा इउपिएल सरकार दं इउपिएलआबो दा कन्टिनिउवासलि बिसोर दा गभर्नमेन्ट सालायगासिनो बिथांमोनाबो दा हायो बख'नो गोसोब्ला खिन्थु मोनसे हाइनेस नन हाइनेसनि खोथा थाबाय बे माखासे दा बे खेथ्रआव आं ओंखायनो दा मोनथिनो मोनला बुजिनो हाला खिन्थु आं सानो कर्टआ बेखौ डिसिजन खालामगोन कर्टआ खालामबाय दा खोनानाय मोननाय बायदिबा माखासे हियारिं जादों ना माबा बेबायदि खोनादों आरोखि दा बेफोरबायदि खेथ्रआव दा गमामायैनो आंनि बुंनायनि खारना जाहैबाय आं ओंखायनो दा हम मिनिस्टारखौ मोजाङै रायलायनांगोन सावरायनांगोन डिसकास खालामनांगोन दा बेफोरबायदि खेथ्रयै ओंखायनो मोजां केन्डिडेटखौ हरनांगौखौ बारे बारे बुंदों जे जायगाखौ ओनसोलखौ डेभेलप खालामनोब्ला माखासे इस्यु दं जोंनि बेफोर इस्युखौ सावरायनो आयदाखौ जुदि मोजां हायोब्लासो अब्ला साक्सेसफुल जागोन जोंनि साननाय हनाया नोंहा माबाफोर जानाय नङा फेलाराव थागोन गतिके आं ओंखायनो बेखौनो बुंदों दिनै बेयाव राजनितिनि खोथाल' मुलाम्फा फैया दा आं बेखौनो सानो आरो माखासे एक गुड जानांगौमोन माबा एनडिपि फेक्टर एनडिपि होननाय बुस्थुआबो संगठना बिथांमोना दा गावसोर बेसारा माखासे खेथ्रआव दा आलदा आलदा डिफारेन्स जालांबाय दा बेफोरबायदि खेथ्रआव बिथांमोनाबो एसे उइक गैया नङा दङ आं बिथांमोनखौ गाज्रि बुंनो थाङाखै खिन्थु दा बिथांमोना बायध्यता बेसारा मुल्यक जानांदों रांखावरि थाखा फैसानि खेथ्रआव सोरबा रन्जनजों थानाय सोरबा आदा रन्जन थानाय सोरबा आदा गबिन्द थानाय सोरबा फेरेंगान थानाय सोरबा बेफोरबायदि खेथ्र आरोखि दा ओंखायनो आं बुंनो सानो दा आंनि खोथाया जाहैबाय फैबाय थानाय दिनाव जुदि 2026 जुदि बे खेथ्रआव जुदि साननाय हयै जुदि नैबे क'क्राझार लकसभा सीटनिफ्राय जुदि आंखौ देरहाहरोब्ला लोंनो लोंनो फैनानै जोंनि जाथि जनगोष्ठि इउपिएल बिखौ सानालासिनो दान्दिसे समाव जुदि आंनि नैबे आखाइनि पावार आसि थाइ सक्तिया बे आसि थाइसेया जुदि सानोब्ला जथेस्थ' आंखौ देरहासार खालामहरगोन होननानै आसा खालामो आरो निश्चित गृह बिसास दङ फैबाय थानाय दिनाव आङो 100% देरहागोन बेखौ बिभिन्न जनगोष्ठिनि मानसियाबो आंखौ फैनानै बेखौ सापर्ट होगोन होननानै आसा खालामो आरो आं बेखिनि बुंना फोजोबनाय गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 93651322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन